Welcome back to my channel. Saudi जोङो जाहैयानो खान्थाल माबायाव फोथाराव नै गाइस जोङो लानाय माबा टेकनिक बाहाय दं आरो नै लानायनिखा हाबाय आङो नै गया गरमखा ओमफ्राय नै गया गिलिरखा आरो अबे लांदोंबाय ओमफ्राय जों फोथाराव लानो आरो नै दा बिदिबा थुदों जागोन मा लादा जागोन दै लाखादों नामा नै गाइस जोङो खान्थालायाव लाना दं ओमफ्राय नै जा गिदिर फ्रिजनि दै लाखादों आरो एकदम नांगौ नालाय लोंनो फिलायना गोलैगोन दै हाब्रु दं गया गिलिरखा आरो खान्थालाबो फिसा नुबाबो थिखांना हाला दानि फिलायगोन हाब्रु दं इनो इखि थांना हाब्रु दं नैजिंखै थांनांगौमोन मालाय इनो दानि हाब्रुआ मोनफैबायानो जों फोथाराव आनैया खोथिया फुबाय दं आनैजों मामाजों खोथिया फुबाय दं आनै होनहरनाय खनसे गोलैगोन दे नानि मोजां थाबाय थ' लाइ बिलाइ नांगौमोनलै संख्रि लानो नै जोंहा खान्थाल जानो फैदों ओमफ्राय नैयाव जोंहा नै खान्थालखौ दाननोसै आरो नै गाइस आदायानो जि सिथावजोब्बाय आरो नै फ्रिजनि दै लाखाबाय आरो लोंनो बबेयाव आथा नांदो नै आंनाव बायथायाव नांबाय दाथाया दा जोङो दानखावनोसैनिखौ आङो नोंसोरनो सनानि ज' आं दाननि ज' नै दानानै जानो लुबैथारबाय लादोना वाव लादो दे मोजांथार ना लोगोफोर जानायलाय लुगैयोलै फार्स्टआव एकदम गाइस एसे गाबसे लाबदो खोमालै जायो लाबदो जानो लुबैथारबाय बेखौ जानो लाबोदो जागोन लाबो जुबायाव ने नै नानि डिस्टार्ब जादों दामले जुबायाव बुथारा ना लोगो बय जा गोथावखा दासो जानायखाय आथा जासिगोन खोमालै थाव बथल लाबोखानायबा जागौमोन दा नैखौ हाना होदो लाइ बिलाइलाय संख्रिदों गाइसियाव जोङो दानजोबना लाबाय आरो ओमफ्राय नैथि जोङो लाइ बिलाइ माबाना लाबाय आरो नैयाव खान्थाल माखाखौ नैसिनियाव नैखौ दानना होबाय आरो मा नैखौ रोदानो मा होनो नै गाइस एकदम दान गायजोब्बायानो नैयाव गायोबा नैखौ फुवानो आरो नै मानसि माखिया नैथिबो दङ एकदम नैथिबो माबा फुबाय दं आरो गायाखै नैथि गायखांजोब्बाय आरो नै गायखांजोब्बाय आरो इखौ नै जोंना संख्रिया बया बुरजा लावखादो नै गाइस ओमफ्राय आथा नांजोब्बाय खान्थालनि आङो न'आव थांनानै खेबसे सुनासो फैबावबाय आरो आखाइखौ आथा नांजोबनानै हालोदा खराब जाजोबखादोंमोन आरो जि मोजांखा नै जोंनि माखाया दहाय फुङाव अखा हानाया दा मोजांथार जाबाय आरो दायो दा सान्दुं गोसाथार जाबाय आरो दहाय नङाबा अखा हासोगारदोंमोन आरो माने बारा हायाखैबो बार स्रो स्रो माबासोमोन आरो जानाय मोनो आरो जोंना बासिना जा नोंसोर बासिनो राखो आनि लाना जा आराम आराम दानखाबाय आं नानि रोङाखै नानि हर मोनसे ज' नोङो इखै ज' हरा मानो नानिनो मोनसे बया गोथाव आरो गायसिनाय गोथाव नङा ना जाखि बिराद गोथाव
가시고 더 가나? 헐. 자주구나 자. 이 샤리 그자. 가시고 자주구나. 저기. 다신배. 하나 두리안 붐바시. 아글라이네 기야 자주나구나. 듣는 문화. 다 돌라내리야. 자툴라이네야. 아글라이네 부문화 자주나군. 자주내 발래. 마는 하이래 자주나군. 수아만 능은 뭐장? 만 좋아해. 좋아요. 아주 아요. 나니야 오르네 아키 마. 나니? 하야 거의 오르네 아키? bà bé của đại đàn cho ra lấy đài Real juice lap ka dina denge sagete. thấy luôn gần lại 녀석 하나 줬을까? Ma kızaya. Keline kızana ade mazan kıza. 뭐 가나 안 들어. 자네. 그래. Mai gai khang be ni. Opsi. 가이스 배네. Malaban du sin jai gai khang be na dakli si gai khang akhi mun. 소피타라 그나 산 브리실라베. Ngan lo si gai ya. 어디 가? Kızı bu gai khang be dakli gai ne ma kha. Ila no so. mà con không dùng tháp Sir. bữa giờ bữa này Sir berai. bữa này lấy con không dùng ấy Siran berai. má này Manu ni san fikre na ma. nó sẽ là 가이스 덤. 세바잔 뭐 피나라 들리. Sagete mande mun dasse. cái nào để lấy cái bữa xa đấy không xa phụ này bắt đầu 잡는 것도 루기나 나와. Jakam basilu ina wa. xa mà sẽ lui năng người lấy cái bữa Kang jak. ta khai cái này này chứ Di ma percaya malah jakang sagete. Jajuna nai ke. Ini sasipi bodu. Sakre sasipi bodu jena. 우타라 키밀레? Kantal jakra sasipi bodu jena. 자고는 시작해. Korea, moza. Mojang time mun fidin lai. Moza. Mai gai ni mun la ngi tini kin chabe ta dena jagrete. Gai le nang la. Ama gele nang gele. Sagar nang. Nang den lap khad jeng na jagrete. Nang kedong na. anh đi lên Mani ye noni. Si mojang jabai jana kantal lai bar. Enggak. Agale gede gede tar mun na barwa. Tai si mojang jabai so. 그 산이 스타 밥. Agale. Gupur time ke masong. Busraw busrawa busraw, gede gede ra. Oh, ini tu sulai lang bai. Gaja horsikar mun begorabu. Aram berat coba. Sulai lang bai aram jabai. 칼랑. Pilih ke jarle. Ko kamera labi thanang mun jaga gunso. ba lên Mobile stand lab nai ban jaga ulli na. Jagrete. đi Kamera stand lab le nang. Itu jangan nang nama. Oh, kamera min bu jaga. Na jagrete ang bu jaga. Tung na or kon che. Nania lai. Nania urne ne akini. Hei, hati obeng na. phải la cho chú bay Nani serius? Sini na sini. Sini na sini hining ke? 아부 찔라니 아부. Bawa bayi mak. Sini do nani ke? bầu bây giờ Itu sini do. bữa đúng rồi Urne akini. yazınga zakın züberine dakır makiyanını züberine thì này cứ dàn chơi mani zubası yari kızana hala robu na mani yav dakıran dakır zübne yav bazın sim này sim này là đã Sani jeng jakang tu bena. Begitu. hiện ra hơi sử dişa ule ben no dụng da zanga putara ke se bere ra pincha da prai dini video ko bisma no puzin siya da bye bye guys Tang nang lap tero. Aktif tang
Alright guys, so video ko na naman sa Nah, like, share, subscribe, belum naman guys. Bye bye guys. Ini nih.